Nè, 1, 2, 3, start. Nè, bây đây. Steam là đây, này. Xuống là đây, Steam này. 1, 2, 3, start. Hả? Dari halaman Oh iya. sebagai Steam lah. Second isi. 1, 2, 3, start. Masuk. Sini nih. Jadi जोंहा बिनि वर्कशॉप जागासिनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जोंहा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जोंहा नै वर्कशॉप जागासिनो बेयाव मोसाखावरिफ्रा नै सोलोंगासिनो बे जाबाय मोसाखावरि नै सोलोंगासिनो रोंहांबाय रोंबाय आब' ओइ आब' रोंबाय ओइ आब' नै बेयाव दङ मोसाग्राफोरा नैयाव फारि फारि दायो ब्रेक लादों दसे समाव दायो बिसोरो दसे थानानै आरो सोलोंबावगोन आरोखि बिसोरनो जाहैबाय सोलोंग्रा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि ओमफ्राय नै बिदिनो दङ जोंहा बिथाङा लिस्ट लागासिनो गासै लिस्ट फारिखौ बिथाङानो लाबाय थायो आरो सार एसे फरायनालाय मा जागासिनो मा लाइभआव एसे फोरमायना होदो बेवहाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जालायफुनि हारिमु महरै जागासिनो दङ दा बेवहाय रोनसोन्द्रि मोसानायखौ दिन्थिगासिनो दङ आयै कारेन्ट थांबाय